फुरा गरम ना गरम जाबाय मोसाखांबाय आरो बिसोरो फुरा गरम केनेकुवा लागिसे मन्टु ভাল লাগিছে खारन एटा दुकेर खथा गरम ना बहुत हेलो लोगोफोर दायो सफैबावबाय फिन क'क्राझाराव आरोना ओमफ्राय दायो आङो फुटबल गेलेग्रा फिल्ड सिङावनो हाबखाबाय दा हानायखिनिखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ दा लोगोफोर जोंथ' खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सिङाव हाबबोबाय मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया बेसो गोबांथार गोजान गोजान जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैदोंमोन मानो होनना बुङोब्ला बिसोरो गोबांथार हाबनो मोनाखै ओमफ्राय टिकेटनि थाखायनो बिसोरो माने हाबनो मोनाखै आरो ओमफ्राय सिबायफोर बिसोरो मैयानि दिनावबो टिकेट लांनो फैदोंमोन जानांगौ ओमफ्राय मैयाबो गोबांथार मानसिफोरानो टिकेटखौ मोनाखै आरोना ओमफ्राय दिनैनि दिनावबो बेबायदि खस्थ' जाबावबाय आरो हाबनो मोनाखिसै टिकेट गैयिफ्रा बै क'क्राझार मेन रडनि गेटआवनो माने फुरा टिकेटनि सिकिं जाखादों आरोखि ओमफ्राय नैबे जायबा फुटबल गेलेगोन हा बे फिल्डसिमावनो गैयाब्लाबो 6टा 7टासो फुरा टिकेटनि सिकिं जाखायो आरोखि ओमफ्राय दा मथा-मथि दुखुनांथावनि बाथ्रा दुखु मोनदों आंबो गोबाङानो हाबनो मोनला जोंथ' खुसि खुसि हाबफैबाय हा नाथायब्ला गोबांथार सायदुं गोसा गथ' गथाय लानानै फैदों सोरबा बायदिया ओमफ्राय बुहुत गोजान गोजाननिफ्राय फैदों बिसोरो गोबाङानो हाबनो मोनाखिसै दा माने आं बिसिनिसिम माने दुखु मोननाय फैदों आरो जेनेबा बयबो नायनो लुबैयो जायगायावनो जानाय हिसाबैहाय ओरैबायदि बयबो नायनो एक्साइटेड दा बिसोरो दुखुनांथावनि बाथ्रा बिसोर हाबनो मोनाखै दा आं बिसिनिसिम ओरैबायदि दुखु मोननाय थाबाय आरोखि आंनि मेगनावनो गोबांथार हाजार हाजार मानसिफोरा माने लाखिजानाय जादों हाबनो मोनाखै ओमफ्राय दा बेनो आरो जेनेबा आं हानायखिनिखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै ओमफ्राय गोबाङाथ' हाबनो मोनखायाखिसै दा बेखिनि आरो दानि भिडिअआ दा लोगोफोर जोङो मेन लकेसनाव मोनफैबाय आरोना नै दुरान काप बेनो जादों जाहैबाय गेट आरोना दा जों सिङाव थांगासिनो दङ ओमफ्राय जेरावबो टिकेटखौहाय माने श' खालामनानैसो हाबनो मोनो आरोना ओमफ्राय दा जों खेलायावहाय हाबगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय ओइ लाथाव ब्र मेङाखै आं बाथारबायसैलै दा बिरगोनसै आङो गां लगायबा साबसिन जागौमोन आरो ओमफ्राय जोंना नै ब्रादारा बिथांखौथ' सिनायखायोआनो दा जोङो सिङाव हाबलांसिगोन आरोना नै बेयावहाय फुरा सिकिं जायो नै मोनबायानो मथा-मथि ओमफ्राय नै बेयावहाय फुरा माबा आरो दा नै बेबायदि आरो गोबाङानो टिकेट गैयिफ्राथ' हाबनो मोननायनि खुनु सुबिदानो गैया आरोना आदसा दे आंनो दैखौ नांगौमोन ना दैखौ गाहरबायना नै ओमफ्राय दा बबाव मोननांगौ जाखो दैयाखौ गाहरनासो होबाय जारलालै ओइ ब्रादार दै लाबोनाया गैया मोनाखिसै दे सनाफोरथ' जिन्दाबाद नै इन्डियान फ्लेग लाखाबाय आरोना जोंबो ओमफ्राय नै हाबनो मोनबाय नानिमोन आदसा दे ओमफ्राय दा जोङो दैखौ लोंनानै लाखानो नागिरदों ओमफ्राय सिङावहाय माखासे दै लाबोनायफोरखौ दै बथल लाबोनायफोरखौ गेटआव गारहरनाय जादों आरोना माने हगार हराखै दा जोङो सिङाव हाबखाबायमोन आरोना सियाराव जिरायखाबायमोन ओमफ्राय मानि थाखाय बेयाव थाफैनांगौ जेनेबा गरमानो अयथासार लाजाया आरोना जेबो गैया दैबो गैया नै बारा दै बथल लाबाय थांफुथि मालाबाय साबो गारना फैजोबनांबाय सेस दाना खहाय मोनामनाया थानो हानाय नंला जाना माने मारियाव जादों गावसिना फैसा लाब जानांगौ नालाय दै बथल गारो जोब्बाय आरोना दा जों दै लाबोदोंमोन आरो दैखौबो सोनो होआखै दा बेयावसो जिरायनानै थाथ'नो गोनां जाबाय आरोखि ओमफ्राय लोगोफोर नै बेयावहाय बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस दख'ना आरो आर'नाइ गाननानै फुरा रेडि जानानै दं बिनानावमोना बिसोरो दा दसेनि उनाव मोसागोन ओमफ्राय नोंसोर नानि अबेनिफ्राय पाटगाव मोसागोन ने आदसा दा पाटगावनिफ्राय फैदों आरो मोसागोन दा बेबायदि आरो नै बहुद गोबां बिसोरो मोसागोन आरो गावबागाव बर'नि दख'ना बेबायदिनो गामसा मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय मोसाखावरिफोर दं आरो नै नायनानै लादो दा बिसोरो मोसागोन आरो अबेनिफ्राय नोंसोरो नानिमोन मा क'क्राझारनिफ्राय मोसागोन दा ने औ नै फुरा आरोना ओमफ्राय नै बेयावबो आरोना नै मोनफ्रोमबो
हारि माहारिनि गावबा गाव ड्रेसफोरखौ लानानै गाननानै मोसासिगोन आरो बुन्दि खटफोरा हा अ डान्स करिब ना आच्छा दा नै नायदो बिसोरबो मोसागोन आरो ना पुरा रेडि ना आच्छा दे मनत केनेकुवा लागसे आच्छा नै बेबायदि आरो ओमफ्राय नै बेयाव दं बिसोरबो नाचुन करिब ना बुन्दि एटु की ट्रेडिशनल ड्रेस আপনার ना আপনার ट्रेडिशनल ड्रेस হয় ना की जाति হয় गारो आच्छा गारो आरो ना बिसोर मोसागोन नै पुरा रेडि जाजोब्बाय आरो ना डान्स पारफरमेन्स करिब ना ओमफ्राय नै बेयावबो दं डान्स करिब खटपुरा ও আচ্ছা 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 দে আমি আদিবাসী ও আচ্ছা আদিবাসী হয় না ও সো আপনার একটু ট্রেডিশনাল ড্রেস হয় না ও दा बयबो रेडि जाजोबबाय आरो गावबा गाव ड्रेसखौ गाननानै ओमफ्राय नै बेयावबो गोबाङैनो दङ आरो ना एसे देखायस्रोनोसै आङो आदा बेयाव मा जानाय लोंनाय अ आच्छा नै बेबायदि आरो जानाय लोंनाय ओमफ्राय नै बेयावहाय गोबां डान्स पारफरमेन्स खालामग्रा बर'नि माखासे मोजां मोजां मोसाखावरिफोर दं आरो ना आं एसे देखायलांगासिनो दङ भिडिअआ एसे गोलावबाबो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय दा नै बिनानावमोनाबो नै मोसागोन नामा नानि नोंसोर आच्छा दे दे नेपाली नाचुन करिब ना खटपुरा बुन्दि अ आच्छा आच्छा दे थेंक इउ दा बेबायदि आरो दा बेयावहाय ओंखाम बायदिसिना दं पुरा बेबायदि ना बेदर पुरा मोनजाजोबो आरो बेयावहाय नै बेबायदि आरो दै लांफैनांबाय दा नै बेयावबो बिनानावमोना पुरा ओंखाम जागासिनो आरो माने डान्स खालामगोन खोमा डान्स खालामगोन नानि नोंसोर हा अ आच्छा अबेनिफ्राय मा अ आच्छा नै बिसोर माने डान्स खालामगोन आरोखि ओंखामा फ्रियावनो मोनजादों नामा अ आच्छा जानानै लादो दे दा बिसोर माने दसे उनावनो डान्स पारफरमेन्स खालामगोन आरो नै नानिमोना पुरा गावबा गावनि ड्रेसफोरखौ गाननानै रेडिखासै आरोखि ना Vicious Seva Mani, ADC and Chief of Army Staff. We welcome you, sir.
defense, Sri Raghunath Singh and the Oi, brother, mabaidi nangdo? They'll be joining us very shortly. So I'd like to request all of you to give a thunderous round of applause. दा गोबाङानो गाखोनानै थाबाय नै गिलारिफ्राव फुरा रेडि जाजोब्बाय आरोना नायनोहाय नै दा मथा मथि टाइमा गैयाब्लाबो 12:30 जादों ओमफ्राय दा फुरा बेबायदि रेडि जाजोब्बाय नै बेबायदि आरो बयबो गाखोनानै दंजोबसै नै नायनोहाय दा बेबायदि आरो नै फुरा बरथिक जाबायानो आरो दानो दा फिला नै बेनो बेयावनो गेलेनाय जागोन बलखौ ओमफ्राय दायो गोबांथार मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय डान्स पारफरमेन्स खालामगासिनो दङ दा बेबायदि आरो दायो बागुरुम्बा मोसागासिनो दङ आरो आं खाथियाव थांलायला दा बेबायदि आरो फुरा साइदुं जाबाय नै दाना अयथासार जिफोरजोब्बाय आरो साइदुङा गरम जोंना हनै सिबनांगासिनोसो दं दा खेलाया ओरैबायदि स्ट्रिक जागासिनो दं आरोना ओरैबायदि मोजां जागासिनो दङ नै नायनानै लादो ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला अखा हादों दै फ्रि फ्रि हेलिकप्टाराबो बिरगासिनो दं नै बेबायदि बिरबाय थायो आरो दा मोननैबो पार्टिया द्र जालायनानै दङ बड'लेण्डआबो सोनो हायाखै राजस्थानाबो सोनो हायाखै आरो ओमफ्राय बे गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय बड'लेण्ड ओमफ्राय बै खोलाथिंजायनि मा रं नांगौ जाखो बेखौ बै खोलाथिंजायना राजस्थान जाहैबाय नंगौ राजस्थान लागाव लागाव बै साला मालायासो लाना खारदों मारै जाखोसो हनै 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 सोजागौसैसोमोन माथो एसे नायनायसै दा लोगोफोर आङो खेलाखौ फुल होजोबनो हायाखिसै सरि नोंथांमोना गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजोंनो सोर पार्टिया देरहागोन मिथिखागोन दा आङो बेखिनिखौल' खेबनानै होनाय जाबाय बल खेला गेलेनायखौ फुल होनाय जायाखिसै दा बेनिखायनो बयनिसिमबो सरि बिहरनाय थाबाय दा बेखिनियानो आरोना